राजायाबो जागोन नामाथाय थोगोन बे गाखिरजों मेगिजों लोगोफोर गाइखेरजों मेगिजों संनो नागिरदों लाग्रोनोसै सासे जाफाबा थोनाय नङादां नोंनो बेखौथ' होनदां मोनसेया बारा बुरजा जाया गाइखेर मेगि दहाय अखा हाहां जानाय गैला मालाबानो बिरलांबाय गाइखेर नों जायो बेखौ मेगि गाइखेरजों हा ट्रेन नायो खोमालाय बेखौ फुदुंग्रोनानै लानोसै Maggi होनोसै मस्लाखौ बख'नाय बायदि मोनबाय मोनसेल'सो थायो नामा थाबायलायबाय नामा सान्दुं गोसा गोसा एक चम्मच 2 चम्मच 2 चम्मच मोनथामसो मा खालामदों नों दाउजों दाहाय थां बारु दाहाय थां खालि बेरायनाय बेलासिबाथाय बेरायनाय नङा होमबा मानोथो होनदों मेगिया गोदौबाय मोनजासिगोन होननाय मामिन थांगोन बै साम' सानो नागिरदोंमोन आङो चम्मच किधर है मेगि जाग्राया दलद थाखा दाबो टाइम जायाखै र' ओहो दा मोस्रोम हाबगोनहाय सिगां ओइ रानबायानोहाय थांखा मोदोमा फुगारखा गथ' गाखिर औ नै आं गाइखेर होबाय मोनजानोसै औ हाय दाहायनाय खालि बेरायनाय बेखौबा फरायाना बियो खालामगोन दाबो गोदौवाखै र' मेगिजों गाइखेरजों सुनांसिगोनसो ओइ खालि बेरायनाय दुगैहैदो गंहार
बेनो दोनथ'नांसिगोन गरमा गरम मेगिजों गाइखेरजों जाबायनो yummy मोनबाय गाइखेरजों मेगिजों मोनबाय दुगैहैबायसो नामा बेलाय गुदुंथार